सारा सानैसो फथायनो होनदों नामा दिनै बे पस्टखौ होनानै जों मानो फैदों गाइस बेयाव मिथिबाय जों बै गोजौआव बियार दखानसो होनो नागिरदों ओमफ्राय नैबेयाव थागोन आरो ना आइ लाभ बावखुंग्रि लास्ट आरोना ओमफ्राय मासे हमनानै बेगाव सोनानै लाखियो नामा ब्रा हांसोखौलाय हेलौ गाइस नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बिसिबा गोबावनि उनावहाय दिनै खेबसे बराय हरनाय थाग्रोबाय आरोना नैबे लामानिफ्रायनो आं दिनै भिडिअखौ स्टार्ट बानायनो नागिरदों सिदोबा सान्दुङाबो दादा दिदा गाइसमोन मा होनोमोनलाय भिडिअ लाबोया गोबाव जाबायमोन गाइसमोन जेरावबो थांनायबो जायाखै मायाखै भिडिअ लानायबो जायाखै ओमफ्राय दिनैहाय नैबे फंबायमोना एसे फट'शुट बानायहैजानो बैसागुनि नामावहाय अबेयाव थांगोन फंबायमोन हा बावखुंग्रि ओमफ्राय देरबिल ना दा नायसै आरोना दा अबेयाव सहैयो गाइसमोन भिडिअखौ नायलांबानो जाबाय नायलांबानो नुलांखासिगोन दिनैहाय मा खिथानो हायो आरोना नायलांदो आंबो दा नायसै हागौमानिखौ खिथानो नाजासै अबेयाव थाङो बेखौ नोंसोर भिडिअआव नायलांबानो मोनथिखासिगोन जोंना लामायाव दं आरोना बे सासे लोगोबो नेदों नै मानसिया जों साब्रै जागोन नैबे सासे ओमफ्रायहाय सासे लोगो दं आरोना बेखौ नेगासिनो दाबो फैयानो फाग्ला एकदमबारे लेटलै बियो दहायनो फन हरनानै खिथाहरदोंमोन आङो थाब देलाय होननानै ओमफ्राय दाबो जाया नै होमबा बेखौ नेग्रोसै एथ' गोबावसा दहायनिफ्रायनो देलायनो थिनबाय नोंखौ फाग्ला मा खालामना थाबाय थानो मा खालामना थाबाय थाया जानायालाय थौ थाब थौदो होमबा गाइसमोन नायलांदो जों आवगायग्रोसै भिडिअखौ नायलांबाय थादो होमबानो जाबाय थौ नै बे दखानावहाय जाग्रा लानो नागिरदों जोङो गाइसमोन थान्दा बायदिसिना स्प्राइट मोनसे लाबावदो ना थोआ एथ' माहाजोनावनो थाखा थोआ नोंनाव मेरला थाखा दङ नोंनाव ओंखामबो जाबोआसै ओमफ्रायहाय दा ओंखाम उखैला हैगोन ना फाग्लानि अबेयाव थांनाय जायो थौ दादा एकटा किमान करि जेरैबो गोथां बैसागुल' मोन्दों माथो गोसोआलाय जोंना पार्किंआ बैयावनो बानायोमोन ना जोंना नै बानायफैनांसिगौलाय देग्लाय बानायफैनांगौ ना जोंना पार्किंआ फायखानायानो खायला लानानै दंहैयो गासिबो जाबायानो आरोना गासिमोन रेडिया जाजोब्बाय बेयानो गासिबो नैबेयाव स्टेज बानायोमोनलै बेयाव मोसाग्रा बाज्ल'ला फैनांगौमोन बेयाव जोंबो जाबाय दखाना नै दानिफ्रायनो जाखाबावबायसो बावलाना नै साननै सानथामल'सैबो जागोना गासिबो रेडि जाजोबबाय नै बेजों ओरै दखान जाजोबखायोना नै ललाराबो मा खालामजोबनो नागिरखोलै बेजोंलाय गासिबो जाग्रा लोंग्रा जाजोबगोन होनदां फै नोङो खेमसे बैयावनो लोंनानै उन्दुनानै थादोंमोन ना खेमसेब्रा नों थाबायनो रोङैया बैयाव बावबाय फाइनालि गाइस नै सफैबाय जोङो बावखुंग्रियाव एडभान्स गाखोसै आरोना जोङो एडभान्स बैसागु नायनाया अबेसिम थांनाय जायो एडभान्स गाखोफैखाबाय जोङो गाइसमोन माबायावहाय संक्रान्तियावहाय फैला जोङो ओंखायनो दिनै फैखाबाय नङा फैयाखौसो थाजाया फैगोन बेयावबो आयदाय मेङाखै आदै गरमसो मोनजोबलायबाय जों मानो फैदों गाइस बेयाव मिथिबाय जों बै गोजौआव बियार दखानसो होनो नागिरदों बियार दखान बेखौनो लकेसनखौ नायफैदों जोङो दिनै बानायहैनांगोन ना
फुरा मोनजोबगोन जोंना थान्दाया सेस मोनजोबगोन नैबे फंबाया डेन्जारखा खेबसे खेबबानो नायनांखाया होनदों नामा अने ओमफ्राय ओरै खेबजाखरा सासे सासे थादोब्रा सासे आरामनो सारा सानैसो फथायनो होनदों नामा दिनै बे पस्टखौ होनानै दिनै गाखोलांला आरोना गाइसमोन जों दिनै ओरैनो नायनो होननानैसो फैखादोंमोन नालाय बिदिनो फट'शुटनि थाखायसो फैखादोंमोन ओमफ्राय होमबाबो बे ससे गाखोनानै नायबाय ओमफ्राय दा दस्रा जायगायावबोथ' थांबावनांगौ नालाय बेयाव एसे लेट जाबाथ' दा लेट मागोन ना मोनाद्रायगोन ओंखायनो बे साला लामाया दैले खुरखाबाय थायो बे नै दासो बानायलायबाय दैज्लां जाबानो खुरखा लांजोबो बियो जाजोबखाबाय गाइस नै बैयाव औवानि दालां दङ ओमफ्राय नैबेयाव थागोन आरो ना आइ लाभ बावखुंग्रि दंमोन ना बेयाव बे दाबो बानायथ'वाखै देग्लाय बानायगोन ना बानायाथाय लामाफोरा नै दासो हा गारगासिनो गोजोआहैनो दाबो बालाफ्रानो आरो अखा हाबावबाथाय नायदो बे गोदोजोब्बाय बियो जालालै मेङाखै हे फाग्लाबादि गरम जाजोब्बाय हेलमेटआ थाथोंसैलै बेयावनो बैयाव थौदो फै आयदाय आया साबिखौबो लांफाबावा आरो औवा बागानावसो थान्दा जामारोलै माइरे मा पस्ट लागासिनो ब्रा सार आयौ डेन्जारल' नुयो नै What the view ओरै एसे अखा दोमैहांबाना फिट नुजोब्बाय बेखौ ओरैहाय गोथां बिसिबां समायना बे मिथिंगाया मिथिगौ नोंसोर बेखौनो बिफां दानफायलाबायनो नाङालै मिथिबाय मोनसे लकेसनाव सफैलायबाय जोङो गाइस होमबा नै नैबेयावहाय नैबे वाटारफलावहाय सफैलायबाय नैबेलाय बरिया भिउआ मजा नै ओरै हाजो बेबो हाजोनि सायावनोखा आरोना लामाया बरिया भिउ गाइस मा होनोमोनलाय गाइस जेब्लाना बे बावखुंग्रियाव फैगोन आरोना बे बावखुंग्रि बे मेला हाजो गाखोनाय दिनाव बे टाइमाव फैबाना मा होनोमोनलाय ओरै जाम जाखां हरैथ' जाम जानाया फुरा थांनो फैनो डिस्टार्ब जायोना ओमफ्राय जेब्ला बे थिंजों ओरै ओंखारबोगोन आरोना बे थिंजों ओंखारबोबा आरामसे फ्रियै फैनो हायो ओमफ्राय बियो डाइरेक्ट ओरै देरबिल हाइवे बे ओरै सहैबाय आरोना ओमफ्राय बेनिफ्राय आरामसे फैनो हाबाय ओमफ्राय बेजों लामाया अपेनै थांनो हायो आरोना हरैबा बिसिनि फट' खेबजेननाय दाबो थोआ नै सासे गोजौआव गाखोनानै थांलायबाय मोख्राखासो नालाय नुबाय खेबजाग्राफ्रा ओमफ्राय ओरै गाहायाव बे जायगानिफ्राय थांसैलाय गाइसमोन दस्रा मोनसे लकेसनाव नागिरनानै फट'गान दाबो खेबजाबाबो थोआलै फाग्लाफोरनो डेन्जार फट' खेबबाय 1000थानि बारा जाबाय आरोना थौ हे माइखौनो औ बिदि होनोसो माखादों मानालै गासिनो मा होनोमोनलाय देरबिलाव सफैलायबाय जोङो ओरैहाय नायनो
他说用的。दाबादियाव दैयानो रानजोबो ना नुबाय दा हांसोआ खयथा दं फाग्लासो मासे हमहैदोंलै थ' बेगाव सोना लांसै प्लास्टिक दंखायो ना प्लास्टिकआव खाथेनानै लानानै थांगोन हेल' गाइस होमबा जोंना नै फैयै फैयैहाय नै एबारनो लास्ट शट जाफैबाय फट'शुटआ ओमफ्राय मा होनोमोनलाय सानाबो हाबखाबाय हनै हाबसै गलाव मोनास मा होनोमोनलाय जोंना बेनो लास्ट आरोना ओमफ्रायहाय नै फट' लागासिनो फट'आ दहायनिफ्रायनो लाबायना दाबो लाबाबो जोंहा बिसोरना दहायनिफ्रायनो लागासिनो आरोना बिसोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा आरो भिडिअआव हाबनानै नायखाबायबा अननानै चेनेलखौबो साबसक्राइब बानायलांदो होमबा बेखिनियानोसैमोन भिडिअआ माबायदि जाखो नोंथांमोना होमबा